आं दिनै इ मिटिङाव त्रिपुरा मुथानि सिनि महाराजानि पताका तल आं बिजेपिनि याकारै आं इरो त्रिपुरा मुथादारि आं दुरुखाया आंनि कक साबै इसुङाव पाया ना नों बीजेपी दारा जे खालाय तम नों करं हासो मासो पद रok dei man mane tong बीजेपी बन साइ काबं माइ यं बन साइ फुकुर tini बिजेपि जुदि मानो हलाय इजुतानि हाया benuto कक साला काबं मा दङ आंबो बांला भाषा माने हक त्रिपुरा भाषा माने हक सालायाव दिनै हक थांनाय ना सादिया हामबाय जों दिनै कायसा करबुक साब डिभिजननि कायसा बैरागि दगान पश्चिम मानिको बिसि आरो जों दिनै जयेन्ट प्रग्राम खायफायगा दिनै 1 एप्रिल जोंनि बुबाग्रानि चाइतमाबाय यानकि बुबाग्रानि तुइदुलमाबाय जोंनि करबुक साब डिभिजनाव दिनै हायनि हाय दिनै 4 परिवार 15 बुटार सिनि त्रिपुरा मथानो बा सिनि बुबाग्रानो हामजागै दिनै बरक हायनि हाय सिनि परिवार कायसा जयेन खायफाका सिनि बुबाग्रानो हामजागै बरनो आं मेसेज खायना मुसुगो सिनि बुबाग्रानि तुइदमा अनेक काहामनि बागै बरक दिनै बीजेपी याकारै सिनि त्रिपुरा मथाव फायका सिनि बुबाग्रानो अनेक हामजाका बरक हानबे आं बरनो बेलाय बेलायके पाइपलाय हामबाय मारुगो दिनै आं ताइ कायसा जे अयन पार्टी रनां मेसेज रना मुसुगो सिनि जे बीजेपी खायने रक आईपीएफटी खायने रक सीपीएम खायने रक बरनो मेसेज रना मुसुगो नरबो थानसानि लामाव फायदि ताबुक जों सिनि त्रिपुरा मथा करबुक साब डिभिजन जों एलार्ट अंगै जों स्ट्रंगै जों दिनै जागा जागा जों दिनै प्रचार खायै सिनि त्रिपुरा मथावो जों साबता कायसा फिल्ड खायमाबाय सिनि करबुक साब डिभिजन डेली दिनै दैसि सावै थांगौ निके सिनि त्रिपुरा मथा फायमानि सिनि बानारं फायमानि थागिया सिनि महाराजानो हामजामानि सिनि सबनो हामजागै ताइबो गोबां फाइ दङ डेली आबन बागै आं मेसेज रनाय नरबो थानसाल नाबो फायदि सिनि मानथाय सप्ताय आबो मानानि कासा कासियै फायका निके नरनो ताइ अयन पातिर खायागै जत सिनि बुबाग्रानि थानसाल नाबो फायदि हिनै आं नरनो कगसामुं रनाय करबुक साब डिभिजननि हयते खायै निके ताइ कगले साजानाय कमा दङ ओ ससियेल मिडियानि हयते खायै आंनो सागै रेखा नेरो दाक्ति फायै सिनि बानारं फायके हामनाय आसने कक सागै आनि कनर पायरेखा त्रिपुरा मथा आयुलक थुं बुबाग्रा आयुलक थुं बुबाग्रा की जय बुबाग्रा की जय बुबाग्रा की जय त्रिपुरा मथा की जय त्रिपुरा मथा की जय त्रिपुरा मथा की जय करबुक साब डिभिजन की जय बुबाग्रा की जय बुबाग्रा की जय